गाबोन हादरसायाव विधानसभा बिसायख'थिनि भट आजावगोन आरो दिनै भट आजावनाय मिरुसिम रावना भट आजावग्रा दोलोफोरा हादरसानि गासै 33,468 भट मिरुआव मैखोम रैखाथि राहा खालामदों। पुलिस मिरु पेरामिलिटारि फर्सआ रैखाथिनि बिबान आरो गोबां जिल्लानि गोबां भट मिरुसिम दासान्दि रावना जाबाय भट आजावग्रा दोलोफोरा। क'क्राझार, बाक्सा, चिरां, उदालगुरिनि भट आजावग्रा दोलो पोलिं प्रिजाइडिं अफिसारफोरा रावना जाबाय भट मिरुफोरसिम आरो गोजोन थासारिजों बिसायख'थि खुंफुंनो बिसायख'थि आय'गआ सांग्रांथि जादों आरो मोनफ्रोम भट मिरुआव गोरा रैखाथि राहा खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लानि मोनबा विधानसभा बियाबावबो भट आजावनो थियारि जाबाय आरो क'क्राझार जिल्लानि मोनबा बियाबाव गासै 70,08,805 भटारफोर दं। गासै हौवा भटारनि अनजिमाया जादों 35,05,149 आरो आइजो भटारनि अनजिमाया 35,03,649 भटार दं। थामथि आथोनारि भटारनि अनजिमाया गासै 7। प्रथमबार दिनै जों EVM थ्रुदि माने प्रेसाइडिं हिसाबै आङो खेबनै जाबाय। दा बेखायनो बेबाराव आरो साबसिन जागोनखौ आं नुदों। बेयाव गोजान जायगा हयथ' थांनाय फैनायाव जोंहा बिराद दिगदार जागोन। भटारफ्राबो फ्राय 9,900आनो फ्राय दा खुब खस्थ' मोनगोन आं बेखौ नुदों। थेवबो मोजाङै मोजां जाफुंगोन आं बेखौ सानदों आरो दा आङो बे समाव बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। शान्ति भावे भट होनो थाखाय खावलायगोन नामा? आङो जेसेबांनाखि भटार्सफोर आं बेखौ जेसेबां हागौ शान्ति भावे आङो बे प्रक्रियाखौ सामलायो बिनि थाखाय आङो खावलायगोन आं प्रेसाइडिं हिसाबै। गोजोन्थों। बावखुंग्रि 4 नं बावखुंग्रि समस्ति माबायदि जानायखौ आसा खालामो? गाबोन फुंनि समनिफ्राय भट लागोन माबायदि आसा फारिदों? जोंथ' आङो प्रथमबार इलेक्सनाव देग्लायसो गोग्लैदों। बे हिसाबै आंहा खुब गोजोननाय मोन्दों आरो मोनसे गोसोआव गोजोननाय जाहाथे फैबाय थानाय बे इलेक्सनावहाय जाहाथे जेबो दावराव दावसि जायाजासिनो मोजाङै मोजाङै जानानै थाङो। जिखुनु केन्डिडेट जाया मानो देरहासार जानानै सासेया थांगोन। बेवहाय गन्दगल जायाजासेनो मोजाङै जाहाथे जोंनि बे बावखुंग्रि समस्तियावहाय जेबो गोजोनै बे इलेक्सना जानानै थांथों। बे गोजोननाय। बावखुंग्रिनि माबे पलिं स्टेसनाव? बावखुंग्रि 53 नं बुमगा LP स्कुल। हायार सेकेन्डारि